हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकाराव फैनाय लोगो लोगो सोलोंथाइनि फारसे बांसिन नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। लाइमोनफोरनि इयुना जाहाथे गोजों जायो आरो गोजौ फारसे दावगालांनो हायो। बेबादिनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया गफुर हालामनि उदांस्रि रानी बसुमतारीनो IIT खड़गपुराव फरायनो थाखाय नोगोद 5 लाख रांनि अनसुंथाइ होदों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोन होनाय बादियै उदांस्रि रानी बसुमतारीनि नखराव मिरु लाइमोन BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो BPFनि मावथिफोरा थांनानै उदांस्रि रानी बसुमतारीनि बिमा सबिता बसुमतारीनि आखायाव नोगोद 5 लाख रांखौ गथायो। बे नोगोद 5 लाख रांखौ मोननो हानानै उदांस्रि रानी बसुमतारी आरो बिमा सबिता बसुमतारीया BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों। नमस्कार, खुलुमबाय। आंनि मुङा सबिता बसुमतारी। आंनि फिसाजो गेदेरनि नामा उदांस्रि रानी बसुमतारी। बे रिसेन्टलिनो गेट परिखा पास खालामनानै दा IIT खड़गपुराव एमटेकनि एडमिशन लाहैबाय आरो बे गेट परिखा पास जानायनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा आंनो 5 लाख थाखाजों आंनि फिसाजोखौ रिवार्ड होनायनि थाखाय थेंकफुल। आं बहुत धन्यबाद सारनि थाखाय। आरो आंनि फिसाजो सासे उन्दैया FDDI आव फेशन टेक्न'लजियाव फरायगासिनो दङ आरो सासे फिसाजोआ आंना माइनाव रानी बसुमतारी बे क'क्राझार इउनिभारसिटियाव एबार MSc फरायगासिनो दङ। हाग्रामा सार महिलारिया आंनो बे फैसानि थ्रुयै हेफाजाब होनायनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद। Hi Bodo, hi everyone. This is Udangsri Rani speaking from IIT Kharagpur. Dear friends, I'm extremely excited to learn this morning that our Honorable Chief of BTC, Mr. Hagrama Mohilari sir, is extending monetary aid to the meritorious students who are joining IITs, NITs and other medical colleges this year, and that includes me too. Truly speaking, this kind of charity done by our people's leader, Mr. Hagrama sir, is truly inspiring and incredible. Despite having many financial hardships this year by my family, my father has somehow managed to send me to this prestigious institute that was in last month, July. And now that I'm here in IIT Kharagpur pursuing my master's in Department of Architecture and Regional Planning, I will always remember this help. And I will continue to work hard and make you all proud. Thank you.